चिरां जिल्लानि दुर्गापुर गामियाव दिनै आइ दैमाजों सिलिंखार खालामजानाय सुबुंफोरनि थाखाय आसामनि दै फुंखा बिफाननि मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथाङा दुर्गापुर गामिनिफ्राय लानानै खोला फारसे थानाय प्रबगाबन गामिसिम गासै 12 किल'मिटार जानथाय हा खुरखानायखौ होबथानो थाखाय दै फुंखा बिफाननिफ्राय 125.21 कौटि रांनि बिथांखिजों होबथानो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे खामानिखौबो जागायो। बे हाबाफारियाव मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथाङा गावनो नुजाथिनानै बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो 31 नं बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी, हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे बिटिआरनि गुबुन इएम आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबिफ्राबो बाहागो लायो। ओरैनो थांनाय बारनिफ्रायनो जोङो प्रटेक्शननि खामानिखौ मावबाय दंखायो। थांनाय बाराव बुरिजाराव प्राय 1 crore कंक्रिट वालखौनो बाउन्डारि वालखौ माबा दैमायाव वालखौनो होदों जोङो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारानो होदोंमोन। दा आसाम सरकारनिफ्राय जोंनि सरकारा 1.15 लाखनि नैबे जिअ' बेग जाबनाय जा प्रटेक्शन बे प्रटेक्शनखौ होनो थांगासिनो दङ आरो बेखौ दिनै बेखेवगोन। बेखौ जुदि होनो हायामोनब्ला बेंटलनिफ्राय ओरैजाय दै हाबनानै खासिखत्राजों आइ दैमाया बोहैनाया फ्राय 100% जाबायमोन देग्लायनि दिनाव आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय हरनाया लेट जायोब्ला जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायनो मावनो थाखाय जों थियारि जाबायमोन। ओंखायनो आसाम गभर्नमेन्टआव जेराव जोंनिबो लाइन सरकार दंखायो, आं जोंनि मानव गेदेर इउजि ब्रह्म बिथांनि दैदेननाय आसाम गभर्नमेन्टआव थाहैनानै मानव गेदेर चिफ मिनिस्टारखौ धन्यबाद होदों जों बिटिआर सरकारनि जानानै। जोंनि जा दैनि जेंना बिटिआरआव मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो दैनि जेंनाया खोब बारा आरो बेनिख्रुइ बारासिन जोंनि चिरां जिल्लायाव निसिमाया दैजोंनो फ्राय माने बुख्रुबजानाय मोनसे हालाम जानानै दङ। बेखौबो जों ग्रेजुवेलि फोजोबनायनि थांखि लादों। फार्स्टआव निसिमानि जा कानेक्सन रड कानेक्सन बेखौ फैगोन बोसोरनि गेजेराव फोजोबनायनि थांखि लादों चिफ मिनिस्टारा। नांगोल दैमायावहाय दालां होनाय जासिगोन फैगोन बाराव। गतिके जोंनि जा खामानि बोसोरनि गेजेराव जा मावनो हादों जों मावगासिनो दङ। बेखौ लानानैनो अपोजिशना गावसोरनि 17 बोसोरजों जोंनि बोसोरनिखौ रिजायनो नागिरो जों जेबो मावनो हायाखै होननानै। खिन्थु नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों समाजा नुगासिनो दङ, रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ जोङो बेसेबां स्पिडआव दावखोगासिनो दङ। बेसेबांसो ओनसोल बेयाव सिलिंखार जादों? 1000 हेक्टर हाया दा सिलिंखार जानानै दङ। अब्लाबो देग्लाय 12 किल'मिटार इम्बेंकमेन्टखौ होनाय जागोन। बेजों जथेस्थ' सेफ जागोन। बथ साइड जेरै माबायावहाय जोंना बोरसि दैमानि थाखाय 250 कौटि फैबाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय। नैबे दैमानि थाखायबो मोनसे प्रजेक्ट लागासिनो दङ, आइ दैमानि थाखायबो। आरो बेल' नङा, संकस दैमानि थाखायबो प्रजेक्ट लागासिनो दङ। गतिके प्रजेक्टफ्रा ग्रेजुवेलि जालांबाय थागोन। देग्लायनिफ्रायथ' बोरसि दैमानि बे 250 कौटिनि खामानिया जागायजेननायनि लामायाव। गिबियावनो आङो पीयूष हाजरिका आसामनि वाटार रिसर्स डिपार्टमेन्ट मिनिस्टार आरो जोंनि प्रमद बर' मानगोनां बिटिआरनि चिफ बिथांखौ आङो गोरबो गोसोनिफ्राय गोजोन हामलायनाय होदों जे नैबे चिरां जिल्ला थामहिनबा सिडली समस्तिया भुटाननिफ्राय फैनाय गोबां दैमा दैसाफोरजों बुंफबनाय आरो बे दैमा दैसाफ्रा थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय हा खुरखानानै बे ओनसोलनि सय सम्पति खहा खालामबोदों। बे ओनसोलनि थांनानै थानायनि राहाफोरखौ गोबां रोखोमै खहा खालामदों। दा फैयै गोलाव समनिफ्राय फिसा माखासे सेंसनफोर लाबोनाय जादों प्रटेक्शननि नामाव। नाथाय देग्लाय नैबे बाराव जोङो जोबोद खाफाल गोनां होननांगोन जे बेंटल दुर्गापुरनिफ्राय लानानै ओरै खोलाहा रौमारिसिम फ्राय 12 किल'मिटारसो बे राइट बेंकआव बिमा दैनि राइट बेंकआव जोङो 125 कौटिनि सेन्ट्रेलनि मोनसे पेकेज जों मोननो हादों आरो बेखौ जिअ' बेगनि गेजेरजों बेखौ प्रटेक्शन होनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। आङो जोबोद गोजोननाय मोन्दों जे दिनै जोङो नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दैज्लां फैबानो मोनसे हाहाकार मोनसे थासारि दंमोन जे गोदाव सोराव मोनसे मा खालामगोन मा मागोन मोनसे थासारिमोन। दा दिनै बेखौ पारमानेन्ट मोनसे सल्युसन खालामनो थाखाय जे मोनसे सेंसन मोननो हाबाय, बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आरो बे स्किमनि गेजेरजों थारैनो नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरनि सय सम्पथिया बिमा दैनि खुरखानायनिफ्राय रैखा मोनगोन।
सय सम्पथिया बासायजागोन आरो बेजों बिथांमोनहा मोनसे फैबाय थानाय समाव गावनि जिउखौ संसार जानानै मोजाङै दैदेनलांनो हागोन होननानै आं आसा खालामदों।